गिबियावनो गासैबो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय। नोंगौ बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमिन सापरि 2 नं जयपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव। बे जिहेतु गेलेग्रा फोथार, बे गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै 30 जानुवारि सिमेन दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा 33थि 1 बोसोरारि थान्दै जख'न्थाइ खुंनो थाखाय थागथियारि खालामदों। बिथांमोननिफ्राय जों मिथिना लागोन जिहेतु बे खुंफुंनो लानाय हाबाफारिनि माखासे मावबाय थानाय खामानिया बेसेबां आवगायखो आरो दिनैनि बे हाबाफारियाव जाय बिथांमोना खामानि एबा हाबा मावबाय दं बिथांमोननिफ्राय जों मिथिना लागोन आरो जिहेतु गाबोननि जिहेतु खुंनो गोनां 30 जानुवारिनि बेयाव मा आयदा एबा हाबाफारिखौ लानानै बिथांमोना खुंनो थाखाय थाग थियारि लादों बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन। दानिया नैबे हाबाफारियावनो जिहेतु माखासे सोलिबाय थानाय खामानि, बे खामानिया बेसेबां आवगायखो बेखौनो गुसुङै जों मिथिना लानो थाखाय जोंनिनो सिमेन दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लेङाइ आफादगिरि बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिना लादोंनि। दिनैनि बे जिहेतु मावबाय थानाय खामानि, बे खामानिया बेसेबांसो आवगायखो? अलमस्ट गासिबो जाजोब्बाय। जास्ट गाबोन जोंहा मोननैसो खामानि दंबावो। गाबोन फुंनि गेजेरावनो बेखौ जों सिडुल खालामजोबनानै फिनिशिं खालामजोबसिगोन। गाबोननि हाबाफारियाव फुंबिलि हिसाबै मा खामानिया गिबि जाग्रोगोन? गाबोननि फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै जोंहा फार्स्ट टाइम जोंहा गेट बेखेवनाय थागोन। बिनि उनाव थागोन जोंहा मेन सायनासालि बेखेवनाय आरो बिनि उनाव थागोन जोंहा फिरफिला बिरहोनाय आरो बिनि उनाव थागोन बड'फानि मुङाव बिबार बावनाय आरो बिनि उनाव मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय आरो खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लादों आरो लोगोसे थान्दै मेल बेखेवनाय बेफोर हाबाफारिया सिडिलै जालांजोबगोन जोंहा। गोजोननाय थाबाय। बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि रादाबनि गेजेरजों रोखायै फोरमायना होबाय जिहेतु गाबोननि हाबाफारियाव मा आयदाखौ लानानै खुंफुंनाय जागोन आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारिया बेसेबां आवगायखो। दानिया जों आरो मिथिबावनो लागोनदि आरो बे समावनो जों नुनो मोनबावदों जिहेतु 2 नं जयपुर गामिनि आइजो माखासे नैबे सोलिबाय थानाय खामानियावनो बिथांमोना हेफाजाब होदों। बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन जिहेतु बिथांमोननि गामियाव खुंनाय हिसाबै। जिहेतु जों बिथांमोननिफ्राय मिथिना लागोन जिहेतु नोंथांमोननि गामियाव सिमेन दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा 33 1 बोसोरारि थान्दै जथुम्माखौ बेयाव खुंनो थाग लादों। बेनिखायनो नोंथांमोना गामि हिसाबै बेखौ माबायदि खुंफुंहरनो थाखाय थाग थियारि खालामदों? 2 नं जयपुर गामिनि जानानै आङो खुलुमनाय जासिग्रोबाय। मा होनो जोंनि बे 33थि बोसोरारि 1 बोसोरारि जथुम्मायाव जोङो खुंनो थाखाय हाबाफारि लादों। बिथांमोनहा जोबोद मोजां हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जोंबो गासिबो आइजो माहारियाबो हेल्प दं, माने गासिबो खामानि मावनायाव थुलुंगा होदों आरोना। ओमफ्राय जोंनि गामिनि रायजो राजाफ्राबो गासिबो मदद दं। बेखौनो बुंनानै जिहेतु नोंथांमोननि 2 नं जयपुर गामियाव खुंनाय हिसाबै रायजो राजाफोरखौ माबायदि बाहागो लाफैजानोखौ हास्थायो? रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो आङो, माने जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा गासिबो मदद खालामलायनांगौ, गासिबो खामानियाव जेनेबा हेल्प होनांगोन। माने गासिबो मोजाङै मोजां खुंफुंलांनो थाखाय रायजो राजाफोरखौबो आं खावलायनाय जाबाय। जोंनि गामिनि गासिबो मानगोनां रायजो राजाफोरखौबो बेखौनो खावलायबाय आरो गासिबो खामानिफोरखौ मदद होलायनानै मावफैलायजानो बेखौ आं हास्थायो आरो। गोजोननाय थाबाय। बे समाव नोंथांमोननो रोखायै फोरमायबायदि जिहेतु 2 नं जयपुर गामिनि जिथु रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै खुंफुंना हरनो थाखाय नैबे हाबाफारिखौ थाग थियारि खालामदों। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइजोंनो नांथाबनानै थानाय मोनसे आफाद हिसाबै जोंनि सिमेन दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु सोलोंथाइ नेहाथारि बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन। जिहेतु बिथाङा गाबोननि हाबाफारियाव मा आयदाखौ सोलोंथाइनि बिथिङाव लागोन बिथांनिफ्राय जों मिथिना लानि। जानो गोनां हाबाफारि, बे हाबाफारियाव नोंथांमोना सोलोंथाइनि आयदायाव मा आयदाखौ लानानै खुंनो थाखाय थाग थियारि खालामदों? गिबियावनो खुलुमग्रोबाय नोंथांमोननिसिम जे जोङो सानसेनि हाबाफारिनि गेजेरजोंब्लाबो जोंनि सिमेन दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गुदि फरायसालिनि गिबियावनो फरायसाफोरखौ जोङो खन्थाइ आवरायनाय बादायलायनायखौ 5 आरो 4 थाखोनि फरायसाफोरखौ जों खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बाहागो लाहोगोन। सानसेनि हाबाफारिखाय जोङो एसेबां बादायलायनायखौ लायाखै, बेनिखायनो 4 आरो 5
थाखोनि फरायसाफोरनि थाखाय जितु खन्थाइ आवरायनाय हाबाफारि बेखौल' लानाय जादों। बेनिखायनो आं खावलायगोन गाबोननि जानो गोनां जि खन्थाइ आवरायनाय जि बादायलायनाय हाबाफारि बै हाबाफारियाव जोंनि सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गंफ्रोम फरायसालिनिफ्राय जिहेथु जों हरखानाय बायदि जे लाइजामाव लिरना हरखानाय बायदि फरायसाफोरखौ जोंनि फोरोंगिरिफ्रा लानानै फैयो आरो बै हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाफैनानै फैबाय थानाय समाव गोबां जायगाफ्राव बेफोरबायदिनो बाहागो लाहैनो हानाय बायदि जे फरायसाफोरखौ मोनसे स्टेजाव लाबोनानै होफैनो हायो बेखिनिखौनो खावलायबाय। जिहेतु बे बादायलायनायाव बान्थाफोर थागोन नामा? जों ओरैनो माने बुरखायलु बान्था हिसाबै जोङो हरगोन सेथि नैथि थामथि जिहेथु जों बे बान्थाखौ दा फोसावथ'वाखै जोंनि गेजेराव बेखौ जोङो थि खालामखानाय जाबाय बान्थाखौ होनाय जागोन बुरखायलु बान्था हिसाबै। ओंखायनो जोङो खावलायदों जिहेथु जोंनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लोगोसे जोंनि फरायसाफोरखौ लानानै फैनानै गाबोननि जानो गोनां हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि रादाबनि गेजेरजों जिहेतु सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथाङा गाबोननि आयदायाव मा आयदाखौ लानानै सोलोंथाइनि बिथिङाव बिथाङा फोरमायना होबाय। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।